खुलुमबाय लोगोफोर आंनि टेक्रे बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आरो बरायबाय। आङो दा लामा बेलासिनि बार जानो फैदों। बे बेलासिनि बार जानायाव आङो दा थान्दा बार मोनजादों। नायलांबाय थादो। दुब्लि बारियाव न'खौनो नुवा माथो हनै टाउनबाबो बेखारसो न'आनो गैया माथो दुब्लि बारि जेब्लागासो साबसिन सेस हनै दै बानाजोबसो बेनोलायनो टाउन। दा थाबायबाय लामा बिराद बार मोजां मोनजादों। बिराद बार नांदों माथो दुब्लि बारि बेरायनो बेलासियाव खम मोजां माथो बेरायगासिनो दं, थाबायगासिनो दं। हारसिं मानसि, लोगोबो गैया, मुंबो गैया। हारसिंनो बेरायो आं, हारसिंनो बेरायलाजोबो आं। लोगोफोर मोनसे स्कुलखौ नायनो फैदों आङो। बेनि गेटआ खुला नङा। आं बे मोनसे स्कुलखौ नायनानै थांसै। बे स्कुला खुला नङा। दा लकडाउनखाय बन्द' जानो हागौ आरो बे स्कुला। दा गेटआ खुलाबाथ' हाबनो मोनबाय आं। नायलांसै। दा लोगोफोर गेटआनो खुला नङा। गेटआनो मारिनायसो। हनै नाहरदो, गेटआनो मारिनायसो नै। बे स्कुलखौ नायबायमोन आङो। स्कुलानो माथो पुलिस थाना बायदि नुयो। पुलिस थाना बायदि नुयो स्कुलानो पुलिस थाना बायदि नुयो माथो। लोगोफोर स्कुल गैयिनि थाखाय आङो गारि गरासो नायलांनो फैबाय आङो। एसे गाखोनानै थांसै आं। सिङाव दरजाया खेवजागोन ना खेवजाया नायनानै थांनि। गारि स्कुल बाससो दं। स्कुलाव हाबनो मोनैनि थाखाय आङो बासखौनो खावनानै लांनांसिगोन होमबासो जासिगोन। स्कुल बास दा लोगोफोर आङो नै गारि दं बाहाय। गारिखौ नाय। गारि सिङाव फैबाय आङो। गारि सिङाव फैबाय। दा ओरै दुब्लि जोबसो नै। दुब्लि बागान। आं गारियाव गाखोनायनि माबायदि। दा लोगोफोर आङो गारिखौ नायखांनायनि उनाव आङो दा थांफिननोसै। अखा हानो नागिरबाय। दिनाबो माथो गोसोम जोमै जाजोब्बाय। दा थांनांसिगोनसो। थाङाबा आङो अखा सिलांजोबजासिगोन। जोमै जाजोब्बाय अख्राङा। जोमै जाजोब्बाय लोगोफोर। दाउखा बिदै जाजोब्बाय। अखा हानोसो नागिरबाय माथो। नै बिथिं सोमहाबाखै माथो। नै बिथिं सोमहाबजोब्बाय। आइयो खारलाङाबा अखासो सिजानांसिगोन। दा लोगोफोर खाराबा खामानि होनाय नंला। सिजाजोबगोन। खाराबा जानाय नंला। खारबाय दा नङाबा अखा सिजालाबायनो हागौ।